तामुलपुर जिल्लानि उलुबारियाव दिनैनिफ्राय खुंजागोन श्री श्री गपाल फुजा। दिनै मोनाबिलि समनिफ्राय जागायनानै फैगौ 15 फेब्रुवारि खालारसिम तामुलपुर जिल्लानि उलुबारियाव बे फुजाया गाजा गोमजायै खुंजागोन। गोबाव समनिफ्रायनो फालिबोनाय बायदियै रायजोफोरनि अनसायनाय आरो मददजों उलुबारिनि बे श्री श्री गपाल फुजाया गाजा गोमजायै सोलिबोदों। फोथायनाय जायोदि बे गपाल फुजायाव गावनि गोसोजों आरज गाबनाय आरो साननायफोरा जाफुंसार जायो, जायनि थाखाय बोसोरफ्रोमबो दाब दाब जायगानि गोबां सिबियारिफोरा आरज गाबनो थाखाय बे फुजानि समाव फैयो। हुम जयग होनाय, हारिमुआरि दिन्थिफुंनाय बायदि हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै सोलिगोन तामुलपुर जिल्ला उलुबारिनि बे श्री श्री गपाल फुजाया। পূৰ্বৰে পৰা চলি অহা আমি পালি অহা আমাৰ মহাপ্ৰভু শ্ৰী শ্ৰী গোপাল সভা বুলি ক'লে আমি পিতৃ দিনৰ পৰা পাই আহিছোঁ, ককা দেউতা দিনৰ পৰাই। আৰু এই মন্দিৰত ইয়াৰ বিশেষ তাৎপৰ্য আছে। যিজনে সঁচাই নিশ্চয় কাব্যাক্য মনে যদি তেওঁৰ শ্ৰীচৰণৰ প্ৰণিপাত জনাব পাৰে বা জনাই, তেখেতৰ আশাপূৰ্ণ হয় বুলি পেলাই আমি প্ৰায়বিলাকে অৰ্থাৎ আমি সকলে প্ৰমাণ পাইছোঁ। সেয়েহে প্ৰতি বছৰে আমাৰ ৰাইজৰ মংগলৰ অৰ্থে অৰ্থাৎ উঠি অহা নতুন প্ৰজন্মৰ সুখ শান্তিৰ নিমিত্তে এই প্ৰতি বছৰে আমি গৰখীয়া শ্ৰী শ্ৰী গোপাল সভাখন উলুবাৰী মাজমজিয়াত প্ৰতি বছৰে অতি উল্লাহ মালহেৰে উদযাপন কৰি আহিছোঁ আৰু কৰি যাম। 96% বছৰ উলুবাৰী শ্ৰী শ্ৰী গোপাল সভাখন আয়োজন কৰা হৈছে কালি 11 ফেব্ৰুৱাৰীৰ পৰা 15 ফেব্ৰুৱাৰীলৈকে। আমাৰ এই সভাখনত বিশেষকৈ আমি 12 ফেব্ৰুৱাৰীত হোমযজ্ঞ হ'ব, তাৰোপৰি আমাৰ নাগাৰা নাম আছে আৰু সাংস্কৃতিক সন্ধিয়া আছে। তাৰ উন্মোচন কৰিব আমাৰ BTR চিফ প্ৰমোদ বড়ো ছাৰে, আৰু শেষৰ দিনা দিলীপ শইকীয়া ছাৰে আহাৰ কথা আছে। চলিব এইবাৰ। আমি অসমৰ কণ্ঠশিল্পী মৰ্মিতা মিত্ৰক মাতিছোঁ আৰু মাজত একদিন আছে প্ৰগ্ৰাম। 96 সংখ্যক হ'ল এই পূজাখন। আমি গৰখীয়া সভা পাতোঁ। আমাৰ গোপাল গৰখীয়া যিটো উদ্দেশ্য লৈ কৰা হয়, ইয়াতে আমাৰ হোমযজ্ঞ হয়। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इन्स्टिट्यूटआ। IBT कचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं दाबोहाय मेथ्सफोराव उइकफोरमोन, ओमफ्राय दा बाहाय आं एसे गुबुन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, मालामा जानाय, जिउमा जानाय बिदिखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासिबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयार्स क्लासेस, लाइफटाइम मेम्बरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो।
आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलाद लानो हागोन।